नोंथांमोना स्क्रिनाव मोनसे पोस्ट नुनो मोनदों आरो बे पोस्टआ डनाल्ड ट्राम्पनि आमेरिकानि हादरगिरि डनाल्ड ट्राम्पनि बे पोस्टआ स' एक्सआव बिथाङा बे पोस्टखौ खालामदों आरो बे पोस्टखौ नुनानै नोंथांमोना मा सानो मिथिया 22 तारिख खालि बिथाङा बुंदोंमोन 48 आवार्स आल्टिमेटाम नाथाय दिनै नोंथांमोना मा नुदों बिथाङा ओरैबायदि मोनसे पोस्ट फोसावदों आरो बे पोस्टआ जाहैबाय सीज फायारनि स' डनाल्ड ट्राम्पआ बिनिखायनो मोनसे ओरैबायदि बुंनांगोन बिथांखौ डनाल्ड ट्राम्पआ जाबाय आनप्रेडिक्टेबल पार्सन मा समाव मा बुंगोन मा मावगोन जेबो गोरोबनाय गैया आरो बिथाङा दिनै सीज फायारहालागै फैबाय आरो बे सीज फायाराव बे पोस्टआव मा लिरदों नोंथाङा थारैनो नुदों नाथाय इराना बुंदों बेबायदि जेबो सावरायनाय जायाखै बेकडर डिप्ल'मेसि होनना बुङोना बेकडर डिप्ल'मेसियाव बिथांमोना सावरायबाय थादों निश्चय सावरायबाय थादों नाथाय बे फाइनालाव फैयाखै फाइनालाव फैयैखायनो निश्चय इराना बेखौ रायलायाखै होनना बुंदों आरो इराननि जि डिमान्ड बे सीजफायारखौ लानानै इराननि जि डिमान्ड बेबो इराननि जि भट गेलेनानै देरहानाय सरकारनिफ्राय फैयाखै बिसोरनि जि पेजेस्कियान बिथांनिफ्राय फैयाखै हिजबुल्लाहनि थ्रयै फैदों मा बिसोरनि डिमान्डआ मा नोंथांमोना थारैनो मिथिबा आसरित जागोन बे डिमान्डआ ओरैबायदि डिमान्डखौ नायनानैथ' जोङो मोनसे बाथ्राखौ साननो हायो जे बेकडर डिप्ल'मेसिया सोलिखाबाय थादोंमोन सावरायबाय थादोंमोन मोनसे पइन्टआ जाहैबाय मा बे जि स्ट्रेट अफ हरमुजखौ खेवगोन जों राजि दङ नाथाय स्ट्रेट अफ हरमुजनि जि बस बे बसआ जानांगोन इरान नट आमेरिका आरोबाव मोनसे जाहैबाय मा बै जि सीजफायारा टेम्परारि नङा कमप्लिट जानांगोन आरो बेबादि एटाकआव इराननि सायाव जेसेबां गिलुबालु एटाक खालामदों बै एटाकआव जेसेबां खहा जादों बिनि गासैबो खहानि बेसेनखौ होनांगोन बेबायदि टाइपनि आरो बिनि बादैबो फिउचाराव आरोबाव इराननि सायाव जेबो एटाक खालामा बेबादि एसुरेन्स ग्यारेन्टि होनांगोन आरो मिडल इस्टआव जेसेबां बेस दं आमेरिकानि बै गासैबो बेसखौ लाजोबनानै थांफिननांगोन डेट मिन्स बै बेसफोरखौ बोखारनांगोन आमेरिकाया इराननि हेंथायै जेसेबां मिडियाफोरा फोसावदों बै मिडियाफोरखौ बन्द खालामनांगोन आरो ओरैबायदि मोनसे लिगेल स्ट्राक्चार बानायनांगोन जाय लिगेल स्ट्राक्चारनि बसआ जागोन इरान डेट मिन्स स्ट्रेट अफ हरमुजखौ लानानै आरो बे दावहाया पार्मानेन्टलि बन्द जानांगोन नट टेम्परारि फिउचाराव जेन एटाक खालामा स' बेबायदि माखासे बेबायदि सर्त लाखिदों प्राय 6तासो बेबायदि सर्त लाखिदों 6-7तासो आरो बै सर्तआबो इराननि दा थानाय इलेक्सन गेलेनानै देरहानाय सरकारनि लिडारनिफ्राय फैयाखै जेनेरेलि इराना सोरनि आन्दाराव जाय बेहाय इलेक्सन गेलेनानै देरहायो बिनि आन्दाराव गैयाथ' इराना दोङो आईआरजिसिनि आन्दाराव सुप्रिम लिडारनि आन्दाराव बेनिखायनो सुप्रिम लिडारनि आन्दाराव हिजबुल्लाहनि प्रक्सिया हिजबुल्लाहनि प्रक्सि आईआरजिसिनि प्रक्सि बुंनो थांबा इराननि प्रक्सि होनना बुङो नाथाय मेनलि आईआरजिसिनि प्रक्सि स' आईआरजिसिया मा खालामदों बिसोरनि थ्रुयै मेसेजखौ होदों गावसोरनि थ्रुयै फोसावाखै स' बे सुक्तिखौ नायनानैथ' ओरैबायदि नांदों मिनथावना बायदि नांदों आरो आमेरिकानि थाखाय डनाल्ड ट्राम्पनि थाखाय बे लासिं सिंनि मोनसे बाथ्रा खारन डनाल्ड ट्राम्पआ जाबाय मा बस पृथिबिनि बस स' पृथिबिनि बसनि सिगाङाव इरान बादि मोस्रोमा जुदि बेबायदि सर्त लाखियोबा माबायदि नुयो माबायदि खोनायो नोंथाङा सानदों डनाल्ड ट्राम्पआ बेबायदि मानो खालामनांगौ जादों बिनि जाहोना ओरैबायदि जानो हागौ बिथांनि जेसेबां एलायन्स दं मोनसेबो हादरा दावहायाव बारसोमाखै इजराइलनि बादै आरोबाव नेट' कान्ट्रिज बै नेट' कान्ट्रिजआ मोनसेबो हादरा बेवहाय मदद खालामनो फैनो नागिरदों नाथाय हाथियार लानानै नङा जास्ट गोजोन खालामनो थाखाय गोरोबथा खालामनो थाखायसो बेवहाय फैनो नागिरदों आरो जाय हादरफोराव मिडल इस्टनि जायफोर हादरफोराव बेस दङ बैफोर हादरखौ इराना एटाक खालामगासिनो थादों नाथाय बैफोर हादरा दिनैसिम दावहा नांनो आवगायबोआखै ओरैहाय बुहुमाव थावनि बेसेन गेसनि बेसेन गासैबो बांनायनि सायाव बांलांगासिनो थादों स' इन्टारनेसनेल प्रेसारा ओरैबायदि गोलैदों हिमालय हाजो जाना गोलैदों बिथांनि खर' डनाल्ड ट्राम्पनि खर' जायनि जाहोनाव बिथाङा दिनै बेबायदि 5 days सीजफायार खालामनो बाध्य जादों कमप्लिट रिजल्युसन खालामनो थाखाय 5 day सीजफायार डेट मिन्स बे सानबायाव इरानजों गोबां सावराय बेबायदिखौ जों नुनो मोनदों स' बिथांनि 48 days जि आल्टिमेटाममोन बिबा मामोन आरो हरखाब बेबायदि खालामनाया मामोन US मेरिन कामान्ड'फोरखौ बेवहाय लाना फैनाय बाथ्रा होनदोंमोन बिबा मा हमनानै मोना आनप्रेडिक्टेबल पार्सन बिथाङा साननैसो सिगां नोंथांमोना नुबाय थादोंमोन आमेरिकानि टारगेटआ फुलफिल जाबाय स' बिसोरनि नेभिखौ डेस्ट्रय खालामबाय बिसोरनि एयारफोर्सखौ डेस्ट्रय खालामबाय बिसोरनि मिसाइल लान्सार डेस्ट्रय खालामबाय ड्रन लान्सार बा ड्रननि जि माखासे फेक्टरि बम बारुदनि फेक्टरि गासैखौबो प्राय डेस्ट्रय खालामजोब्बाय बिसोरहा जेबो एयार डिफेन्स पावार गैला स' बिसोरनि जि टारगेटमोन आमेरिकान जि टारगेटमोन बे गासैबो एकमप्लिट जाबाय मा थारैनो एकमप्लिट जामारबाय मा रेजिम चेन्ज जाबाय रेजिम चेन्ज खालामनाय मोनसे टारगेटमोन मा रेजिम चेन्ज जामार बेबोथ' जायाखिसै
जेसेबां टारगेटखौ जाफुंदों होनदों नाथाय मिसाइल एटाकआथ' बांदोंसो मोनसे न' मोनसे F-16 F-35 F-15 KC-135 बा बेबायदि गुबुन गुबुन एयार डिफेन्स सिस्टेम एयार डिफेन्स राडार गासैखौबो गावख्रुबलांगासिनो जादों इराना दिमना निउक्लियार पावार प्लान्टनि खाथियाव मिसाइल एटाक जादों इजराइलाव स' मोनसे न' मोनसे मा जालांबाय थादों बेकफुटाव थांबाय थादों आमेरिका आरो इजराइला जानो हागौ बेवहाय मोनसे गिनायबो दङ फिउचाराव F-35 खौ जुदि गंनै गंथामसो गावख्लायनानै होयोबा F-35 नि बिजनेसा बोरै जागोन बेबो जानो हागौ बहुत कारन जानो हागौ बहुत कारन स' जानो हागौ बे सिज फायारनि रिजना निस्सय गिनायाबो मोनसे जानो हागौ टारगेट फुलफिल खालामनायनि बेलायाव मोनसे बाथ्रायाबो दंमोन बे जाहैबाय बा डिनिउक्लियाराइजेसन माने निउक्लियार पावार जानो हायि खालामनो थाखाय बिसोरनि जेसेबां निउक्लियार फेक्टरि दङ एनरिचमेन्ट फेक्टरि दङ बम बानायनाय फेक्टरि दङ गासैखौबो फोजोबस्रांनाया प्लेनिंमोन मा थारैनो बेयो जाफुंमारबाय बेबोथ' मोनसे थांखिमोन बेबोथ' मोनसे अबजेक्टिभमोन आमेरिकानि आरो इजराइलनि नाथाय बेखौथ' जाफुंनाय नुवाखिसै बिसोरनो बेसेबा किल'ग्राम 400 निफ्राय 600 किल'ग्राम इउरेनियाम एनरिचमेन्ट खालामनाय दङ होनना बुंदोंमोन 60%नि बारा 60% प्लास एनरिचमेन्ट खालामनाय इउरेनियाम दङ होनना बुंदोंमोन 600 किल'ग्रामा लागि नाथाय मा बैखौ लानानै फैनो हाबाय मा बैखौ डेस्ट्रय खालामनो हाबाय स' बे दावहा नुनो मोनदों आमेरिकाया मोनसेबो टारगेटखौ जाफुंनायखौ नुवाखिसै ओरैहाय बेन्जामिन नेतान्याहुनि हादर इजराइला दुखु नांदों जे बेबादि सिजफायार खालामनायखौ माने बेसलेस जेबो ओंथि गैया आरो बेयो माने मा खहा गोनां बेबायदि इजराइलखौ बुंनायखौ नुनो मोनदों आरो स' डनाल्ड ट्राम्पआ हरखाब बेबायदि डिसिसन लानायखौ बेबायदि थांखि लानायखौ इजराइला थारैनो सुखुनाय नङा खारन इजराइलनि टारगेटआ जाहैबाय कमप्लिटलि डिस्ट्राक्सन इरानखौ फोजोबस्रांनायमोन कमप्लिटलि फोजोबस्रांनायमोन दुरबल खालामनायमोन माने 100 बोसोर बेगाव नारना हरनायमोन आरो टटेलि निउक्लियार पावार प्लान्टखौ डिस्ट्रय खालामनायमोन नाथाय बेखौ जाय सिगांनो डनाल्ड ट्राम्पआ मा सिजफायार 5 डे सिजफायाराव फैनानै बिनिखायनो डनाल्ड ट्राम्पखौ नोंथांमोना मा सानो बिथाङा आनप्रेडिक्टेबल पार्सन मा समाव मा साननानै मा मावो जेबो बुजिना मोना बे सिजफायाराबो जेबो ओंथि गैयाबो जानो हागौ इरानाथ' बुंदों बेबायदि जेबो सावरायाखै बेकडर डिप्ल'मेसि जेबो सोलियाखै जेबो सावरायनाय जायाखै नाथाय बे जानो हाया बेकडराव सोलिगासिनो थादों बे सावरायनाय निस्सय माबा मोनसे पइन्टआव गोरोबहैदों बेनिखायसो बे सिजफायारा निस्सय जानो हादों बेबायदि आं सानो आरो बे सावरायनायाव थारैनो इजराइला गैफाया होननानै आं साननानै लादों इजराइला निस्सय गैया बेवहाय खारन इजराइलनि अबजेक्टिभा जाबाय मा इरानखौ कमप्लिटलि फोजोबस्रांनाय 5 डेज उनाव मा जायो 5 दिननि उनाव जुदि बेबायदि सिजफायारा बेबायदि सावरायनाया जुदि फाइनाल मोनसे मोजां पइन्टआव गोरोबथायाव जुदि फैयाबा फिन बम्बिं खालामबाय थागोन होननाबो डनाल्ड ट्राम्पआ बुंखादों स' बिदिब्ला इरान आरो आमेरिका आरो इजराइलनि दावहाया जुदि आमेरिका आरो इरान जुदि सानोबा बेथ' सिजफायार जाबाय नाथाय इजराइल आरो इरान बेथ' सिजफायार जागोन ना जाया आं मिथिया खारन बे दावहायाव नोंथांमोना नुदों इराननि अपारेशननि मुङा मा ट्रु प्रमिस 4 आमेरिकानि नामा एपिक फिउरि आरो इजराइलनिया मामोन इजराइलनिया जाबाय लायन्स र'र बा र'रिं लायन स' बेलेग बेलेग नामानो बेलेग बेलेगखा बे हिसाबै आमेरिकाजों सिजफायार जादों नोंगो नाथाय इजराइलजों जायाखैबो जानो हागौ